बाय लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैहाय आङो ओरैनो थास्लायस्लाय होननानै भिडिअ लाबाय आरोना नोंथांमोननिसिम। माने आङो गगा मोननानै जा बादों दिनै सानदेबो आरो क्लासबो गैया नालाय ओमफ्राय भिडिअ लानो होननानै लाबाय आरोना नोंथांमोननिसिम। जोबोद बरिं मोनदों आरोना, ओमफ्राय गगाबो मोनदों, थानोबो सुखुवाखै नालाय ओमफ्राय आङो भिडिअखौनो स्राय नोंथांमोननिसिम लानो लाबाय आरोना। नै आङो दख'नाबो गाननानै लाखाबाय, ओमफ्राय दा देलायनोसै। माबोरै देलायगोन नायलांबाय थादो नोंथांमोना। गोजानाव नों थांब्ला थानो हानाय नङा। आंथ' मेकआपबो लाखांबाय आरोना, ओमफ्राय आङो कमप्लिट लायाखै। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थादो बिदिनो। बोरै नोंनि अननायखौ गोजानाव नों थांब्ला थानो हानाय नङा। साहा गगा मोनखादों आङो लोगोफोर, ओमफ्राय भिडिअबो खालामनो गोसो जानानै खालामबाय आरोना। देलायलांबाय थादो लोगोफोर। फाइनालि आङो देलायखांबाय आरोना, ओमफ्राय बिदि देलायबाय आरोना आङो सिम्पोल देलायबाय, जेबो लायासै। फाउन्डेसन लादों लानायालाय, थेवबाबो सिम्पोल देलायबाय आरोना।